लोगोफोर, दा नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। दायो आं दंफैयो जानो गोनां जिसिटि बावखुंग्रि फेस्टिभेलाव। दा बेनि गेटआ मेन गेटआ बेनो, दा बेनिफ्राय जागायलांसिगोन आरो। दा बे बावखुंग्रि फेस्टिभेला जागोन गाबोननिफ्राय हाबलांसिगोन आरो। लोगोफोर, नायलांबाय थादो फारि फारियै माबायदि लाहार फाहार जाखो गाबोननि थाखाय। दा लोगोफोर, आङो मेन जायगायाव सफैबाय। जानो गोनां जायगायाव बेनो आरो, बेनो जाहैबाय नैथि गेट। जानो गोनां जायगायाव बेहायनो माखासे हाबाफारिफ्रा जागोन। दा नायलांबाय थादो सिङाव। जोङो सिङाव हाबसिगोन रायजोफोर, नोंथांमोनहा नायना लादो नै बरिया। दा खाथियाव एसे थांना देखायनोसै। बेनिफ्राय नै हाजोआ नायना लादो लोगोफोर, जाय जाय गाखोनो गोसो गाखोफैदो बरियानो। गाबोननिफ्रायसो सुरु जागोन नालाय, स्किप दा खालामदे लोगोफोर। नैबे स्पर्टसनि मिथिबाय लोगोफोर, खारनाय बारनाय। ओमफ्राय नै मेन स्टेजआ बेनो लोगोफोर, बरिया। सान्दुंबो गैया, अखाबो गैया, माने खोलो खोलो बार बारनाय आरोना। ओमफ्राय दा जोङो नैबेजों हाबसै। दा लोगोफोर, नैबेजों हाबबाय जोङो हाजो गाखोनायनिफ्राय। दिनै माने बांसिन आरोना। ओमफ्राय नैबेवहाय बावखुंग्रि खुंग्रिखौहाय साजायगासिनो दं। दा खाथियाव थांनानै देखायगोन। ओमफ्राय जोंहा दाख्लि दखाना बारा गैयामोन आरोना, दिनै नै बांसिन जाबाय। मानो होनब्ला जोंहा गाबोननिफ्रायनो सुरु जानोसै नालाय बरियानो। आदाजों एसे हाजो गोजौआव गाखोहैनोसै थ', एसे माबासिम ना गाखोआ? गाखोजायो ना? औ, आङो भिडिअखौहाय खेबला लांबाय थानोसै, स्किप दा खालाम, मिथिबाय ना लोगोफोर? खन्द' खन्द'आवहाय नाय, माने दखानफ्रा माने दखानफ्रा गासिबो रेडि जाखाजोब्बाय आरो। औ, दखाना गासिबो रेडि जाखाजोब्बाय। आरो माखासे मन्दिरफ्रा बानायगासिनो दं आरो। बानायगासिनो दं। दखानफोर, मन्दिरफोर। दा नोरैथिं नै गारि गारि आरो सिङावहाय हनै बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा सफैलायबाय। दिनै बारा मानसि गैयाना, सानसे सिगां नालाय। गाबोन बार गाबोनबो खम जागोन मानसिफ्रा। दायो जों हाजो गुदियाव सफैबाय आरो। हाजो गुदियावहाय दङ मन्दिर। दा जों ससे गाखोलांसिगोन, ससे गाखोनानै देखायसिगोन आरो। बयबो गाखोफैबानो जाबाय मोजाङै मोजां फैनानै। खाम, सेरजा, जथा, सिफुं लानानै फैदो आरो जाहाथे बयखौबो खावलायहरनाय जायो, लोंनानै जानानै एसे जाहाथे जानाय बुस्थुफोरखौ दाखोर दालाफोरखौ लानानै थांफिनो, जानला मोनला गारलाबाया, बिनि थाखाय खावलायहरनाय थाबाय। मानसिफ्रा गाखोजेनबायानो दिनैनिफ्रायनो। दसे गाखोनानै देखायथारसै आरोखि नोंथांमोननो। गाखोजेनबायानो, गाखोखांबाय, गाखोखांबाय, मा गाज्रि जानांगौरा, सहैखांबाय मालाबानो। नै मालाय गाखोखांबावबायनो, हागौबाय बिसोर माने। ओमफ्राय गाखोफिनबावला। सोर सोर? जों सानैजों फैदों। दे गाखोग्रोनोसै, दा लोगो हमसिगोन दे। दे। औ। ओमफ्राय समफोर फैबावला? फैबावो, जोंना खेला दंखायो नालाय बेयाव। आচ্ছা आচ্ছা, मा मा खेला गेलेयो जों? खमलायनाय। आচ্ছা आচ্ছা, बरिया बरिया। खाथिनिनोखाना? जोंना सान्दिपुर निज्लागुरि। आচ্ছা। निज्लागुरि। निज्लागुरि। औ, बेनिफ्राय माने जोङो फुल गाखोला बै सिखौल' देखायनोसै जोङो। संक्रान्ति खालि गाखोनोसै। गाखोखांबाय मादैमोना बिदिब्ला। नोंस्राबो मादैमोना? ओमफ्राय बेनिफ्राय नै नायदो लोगोफोर, बेनिफ्रायनो ओरै थियाखा। गोजौ जाहांबायबो आरो थारमाने। भिडिअ बारा थाल मोनालै, भिडिअआवहाय हमनो हाया। बांद्राय। गोजौ खाथियाव थानानै खेबबासो। जों बेसिमल' गाखोसिगोन आरो थारमाने, समफोरसो जों गाखोथायगोन नालाय। लोगोफोर, नै हाजोआव। माखासे गाखोग्राफ्रा गाखोजेनहांबायानो। फुरा बिनिफ्रायनो थियाखा आरोखि ना। ओमफ्राय ओरैथिं नै गाहाय, औ नै। समफोर अब्ला जों फुल आबुं देखायजोबसिगोन। माने गाखोखांबाय। औ दे। दा नै जोंना रुजु फंबाया गाखोनो नागिरखो ना माखो, बोलो होथारदों। र' एसे बोलो होनोबा एसे। बोलो होबाय। नोंबो बोलो होदो। दे थौदो थौ, एसे गाखोनानै। गाखोखांबाय आदा। औ गाखोबाय। दे बरिया। ना गाखोनो गन लालायलायथारबाय। औ गाबोन आरो समफोर बयबो फैलायदो, गाजा गोमजायै गाखोफैदो, मोजाङै मोजाङै फैनानै माने जाहाथे माने लोंला जाला, माने लोंलायाथ' लोंखायोखा, माने बैसागुसो नालाय, जाहाथे बे लोंनाय प्लास्टिक पुस्टिक बे बथलफोरखौल' जाहाथे जानला मोनला गारलाया आरो। बेनि थाखायनो माने मिथिंगाखौबो अननांगोन नालाय। बावखुंग्रि हाजोखौहाय बेनिफ्राय मोजाङै नुनो हायो आरो, नायलांदो। बरिया। दा बेनो आरो बेसे गोलाव बेखौथ' मिथिजोबला, नायबानो गाखोफैबासो फैथारबासो बुजिगोन आरो। स' फैलायदो, इन्जय खालामफैदो।